गिबियाव नोंथांमोननि चेनेलखौ आङो धन्यबाद जासिग्रोबाय। जोंनि थाखाय दिनै मोनसे ऐतिहासिक दिन। जोंनि बन'गाव समस्थियाव जों दिनै जोंनिनो मानगोनां बे गामिनि बानुगाव गामिनि जोंनि मानगोनां MLA सारनि गामिनिफ्रायनो जों जागायजेनबाय आरो जोंनि बन'गाव ब्लकआवहाय गोबां आरो गुबुन दोलोनिफ्राय जोंनि दोलोआव हाबफैनो थाखाय जोंजों मोजां बाथ्रा आल'सना जागासिनो दं आरो बिथांमोना लाइनाव जागासिनो दं। जों बर'नि बे खामानिखौ जों मावलांनो थाखाय दिनैनिफ्राय जों स्टार्ट खालामो। दिनैनि दिनाव साबैसे जइन जादों? दिनैहाय गामि दरसेल' बे बानुगाव गामि दरसेल' बेहाय 35 जन सुबुंफोर जेनेबा माबाफोर आइ आफाफ्रा दिनै जोंनि BPF दोलोआव हाबफैबाय आरो बेनि गोबां दंबावो हाबफैनो गोनां माखासे दिनै मोनसे गुण उत्सब प्रग्राम जागासिनो दं खाथि खाला, बेनिखायनो माखासे बिथांमोना बे गुण उत्सबआव थानायखाय जों दिनै नुजाफैनो हायाखै। बांसिनै दिनै जगदान जानाया बबे दोलोनिफ्राय जगदान जाफैदों? बांसिन UPPL दोलोनिफ्रायनो दिनै जगदान जाफैदों जोंनि दोलोआव। फैबाय थानाय समाव MCP सायख'थिया साखाथियाव सफैबाय, माबायदि प्रिपारेसन खालामदों? जोंथ' BPF दोलोआ 200% जोङो प्रिपारेसन खालामगासिनो दङ। जेरैखि जाया जों जोंनि बन'गाव समस्थिनि बा गुबुन समस्थिनि जोंनि BPF दोलो हाग्रामा सार दैदेननाय दोलोआ जाहाथे जोङो जेरैखि जाया जोङो जय जुक्त खालामगोन जों बेखौ कनफार्म जोङो। दा नोंथाङा रायजो राजाफोरनिसिम मा आह्वान खालामगोन? आङो बेखौनो मेसेज होनो लुगैदों रायजो राजानिसिम जे जेखि दोलोआवनो थाया दिनै BTC ओनसोलाव BPFनिफ्राय सक्तिसिन BPF दोलोनिफ्राय गोरासिन जोंनि हाग्रामा सार दैदेननाय दोलोनिफ्राय BPF दोलोनिफ्राय खुनु दोलो गैया जोंनि BTC ओनसोलाव जोंनि BPF दोलोखौ फेजेननो हानाय। MP खौनो होन बा फैगौ 2025नि काउन्सिल इलेक्सनावनो होन जोंनि BPF दोलोआनो जय जुक्त जागोन, बे कनफार्म। समाज दानायनि बेलायाव BPF दोलोआ फिन खुंथायाव फैफिनब्ला माबायदि हाबाफारि सामलायलांगोन? जोंहाथ' बेनो जोंनि आवगायबो जों 15 बोसोर सरकार दानायाव जोंनि BTCनि समाजखौ जों मालाबाबो गुबुंले बानायखायाखै। जों गोदोबो गोग्गो समाजखौनो बानायदों आरो फैगौ समावबो जों थांनायनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन जों गोग्गो समाज दानो थाखाय जों नाजागोन। बर'नि गिबिसिन आबुं बर' सावथुन आलायारन सावथुनखौ नायनो हांखुर जानानै थानाय रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावबा गावनि आंलाय आंनिसो सानदोंमोन। आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना। रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै गोदान बोसोर 2024 इं मायथाइनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव बड'सा फिल्म प्रडाक्शना आलायारन सावथुनखौ बाङाय बेसेनाव रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। फैगौ 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव सिगाङाव लानाय बेसेननिख्रुइ गोबां खमसिन बेसेनाव आलायारन सावथुनखौ लांनानै रायजो राजाफोरनो दिन्थिनो हागोन। सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना। कुन्जेनि खैसाराव नोंथाङा गासनबाय, नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय। हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै। बेनिखायनो दासिमबो जुदि नोंथांमोनहा आलायारन सावथुनखौ नुवाखैब्ला थाबैनो जगाजग खालामदो आरो बाङाय बेसेनावनो लांनानै आलायारन सावथुनखौ नायनो गोसो जानानै थानाय रायजो राजाफोरनो दिन्थिहैदो। नों खालि आंनो 500 रांल' हर, हाया फाक्का। नोंथांमोना आलायारन सावथुनखौ सिगांनि बेसेननिफ्राय गोबां खमसिन बेसेनाव लांनो थाखाय 8453
967866183 967861674 आरो 78962981145 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो।